खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिश्वजित दैमारिया एनडिएनि बिजाथि जायोब्लाबो बिपिएफआ मानिना लाया। इमानुएल मुसाहारि। इउपिपिएलआ गिबि खोलोबआव सा 7 बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। नगावआव गुबुन गुबुन लामा जाब्रबथाय 2 सुबुंनि जिउ खहा। बिटिसिनि मोन 15 बियाबावबो एनडिएआ देरहागोन बुंदों हाग्रामा महिलारि। बाक्सा जिल्ला खुंथाइ बिसायख'थिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय साखाफारा। असम जातीय परिषदआ सा 8 बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। फैगौ 9 एप्रिलाव जागोन आसाम बिधानसभा बिसायख'थि। नाथाय 43 नं तामुलपुर बियाबाव एनडिएनि गेजेराव बिजाथिखौ लानानै एना-एनि। तामुलपुर बियाबाव आसाम बिधानसभानि बुंथिगिरि आरो बिजेपि दैदेनगिरि बिश्वजित दैमारिखौ एनडिएनिफ्राय बिजाथि होयोब्लाबो बिपिएफआ गनायनानै लाया आरो बेनो जाथारोब्ला बिपिएफ नागारगोन होननानै हुमखि होदों बिपिएफनि लेङाइ आफादगिरि आरो तामुलपुरनि बारग' एमएलए इमानुएल मुसाहारिया। लोगोसे तामुलपुराव 2006 मायथाइनिफ्रायनो बिश्वजित दैमारिनि जेबो बिहोमा गैया। दिनैसो बिसायख'थिनि समाव धुमकेतु बायदि फैनानै जायगा दखल खालामफैदों। जों बिश्वजित दैमारिखौ 43 नं तामुलपुर बियाबाव गनायनानै लाया होननानै बुंदों इमानुएल मुसाहारिया। बबेखानि बिश्वजित दैमारिया फुटबल खेला बायदि केम्पेइन खालामनानै मोनसे मोननै न'आव हाबनानै थाङो। माब्लाबा टंला माब्लाबा फेरगाव बियाबाव खामानि मावो। तामुलपुराव एनडिए हिसाबै बिजेपिनिफ्राय बिजाथि होयोब्लाबो जों सायख'नाय बिजाथिखौसो होनांगौ। बिश्वजित दैमारिखौ जोंनो नाङा। तामुलपुराव नायबिजिरनाय बादियै बिश्वजित दैमारिया जेनगासिनो दं। जुदि एनडिएआ बिश्वजित दैमारिखौ बिजाथि होयोब्ला बिपिएफआव थानायनि जेबो जुक्ति गैया होननानैबो इमानुएल मुसाहारिया बुंदों। तामुलपुराव बिपिएफ खालामनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा। जेरैखि जाया सामसागिरि खालामनानै 4 बोसोर सोलिबाय। बेनि उनाव तामुलपुराव बिपिएफनि खामानि मावनायनि थासारियानो थानाय नङा होननानै बुंदों इमानुएल मुसाहारिया। मख'नो गोनांदि तामुलपुराव बिश्वजित दैमारिखौ आजावनानै लानो हायाखै बिपिएफनि मावथि आरो मददगिरिफोरा। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ फैगौ 9 एप्रिलनिफ्राय जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। इउपिपिएलआ गिबि खोलोबआव सा 7 सोद्रोमानि बिजाथि फोसावदों। मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोआ बिजेपि दैदेननाय एनडिएनिफ्राय बाहेरा जाबाय। बिजेपिजों गोरोबथाखौ आवगायलांनायनि थांखिजों माखासे सम नेनायनि उनावबो जेबो फिथाइ मोनैनि थाखाय इउपिपिएलआ एनडिएनिफ्राय ओंखारनानै बिधानसभा बिसायख'थियाव हारसिङैनो बादायनो जानजि खाफ्रादों आरो गिबि खोलोबआव सा 7 बिजाथिनि फारिलाइ फोसावदों। मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोआ फोसावनाय गिबि खोलोबनि सा 7 बिजाथिफोरा जादों 1 नं गसाइगाव बियाबाव अनिन्दाव बसुमतारी, 2 नं दतमा बियाबाव राजु कुमार नार्जारी, 3 नं क'क्राझार बियाबाव लरेन्स इस्लारि, 43 नं तामुलपुर बियाबाव प्रमद बर', 45 नं फेरगाव बियाबाव नेरसोन बर', 46 नं उदालगुरि बियाबाव दिपेन बर' आरो 20 नं बिजनि बियाबाव कमलसिं नार्जारी। इउपिपिएल दोलोनि गिबि खोलोबनि बिजाथिनि फारिलाइयाव दोलोनि आफादगिरि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा, आथिखालनि एमसिएलए आरो बावैसो रायजो सभानि सोद्रोमा महरै सायख'जानाय प्रमद बर'नि मुंखौबो नुनो मोननाय जादों। प्रमद बर'आ तामुलपुर बियाबाव बादायगोन। बेनि अनगायैबो बावैसो एबसुनि आफादगिरि मासिखौ नागारना इउपिपिएल दोलोआ हाबबाय दिपेन बर'खौ उदालगुरि बियाबाव बिजाथि महरै फोसावदों। बेखौबो मख'नो नांगोन दि इउपिपिएलआ बिटिसिनि बेन्दोंआव थानाय मोन 15 बिधानसभा बियाबनि अनगायैबो बिटिसिनि बाहेरायावबो बिसायख'थि गेलेनो थियारि खालामदों होननानै दोलोनि सुलुङाव फोरमायदों। नगावआव मोननै गुबुन गुबुन गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 2 सुबुङा जिउ गोमायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला गिबि जाब्रबथाया जादों सामागुरिनि आदमारियाव। गंसे ट्रेक्टरा गिदिंनाय समाव कन्ट्रल गोमानानै बेलथायो आरो बे जाथायाव ड्राइभारा जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि जिउ गोमानाय ट्रेक्टर ड्राइभारखौ लुंसुंनि जसेफ फेंग्रा होननानै सिनायथिनो हादों। नाथाय सासे मावफारियाया गावनि जिउखौ खुनुरुखुमै रैखा खालामनो हायो। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो सामागुरि पुलिसआ जाथायसालियाव थांनानै गोथै सह'खौ बोखांहैयो आरो नायबिजिरनो जागायो। गुबुन मोनसे जाब्रबथाया जादों नगाव जिल्लानिनो पुरनि गुदामाव। 127 नं राजा लामायाव गोबारै खारनाय गंसे सिनाय मोनै गारिया साइकेलजों फैनाय सुबुंखौ सौख्लायनानै गालाङो। बे जाथायाव साइकेलजों फैनाय दिप बरा मुंनि सुबुङा जिउ गोमायो। रिपर्ट बादिब्ला दिप बराया पुरनि गुदामनिनो थागिरि। बे जाब्रबथायखौ खालामनायनि उनाव सिनाय मोनै गारिया जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय थियारि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि। 2022 बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिजों खौसे बाहागो लागोन बिपिएफआ। एनडिए हिसाबै बिटिसिनि मोन 15 बियाबावबो बिजाथि होगोन आरो बिटिसिनि गासैबो बियाबावनो एनडिएनि बिजाथिया देरहागोन होननानै बिजनियाव दाबि खालामदों हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि बिसि शिवली महिलारियाबो बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट मोननो थाखाय आर'जलाइ गथायदों।
क'क्राझार बियाबाव BPF दोलोनिफ्राय टिकेट बिनानै आर'जलाइ होदों शिवली महिलारिया। खौरांगिरिनि सोंथियाव बेनि बिजाथाइ होनानै हाग्रामाया बुङोदि आंनि बिसिया बिसायख'थि गेलेनो हाया नामा? बिसायख'थियाव बाहागो लानायनि बयहाबो मोन्थाइ दं। बबेखानि UPPL दोलोआ बिजाथिनि फारिलाइ फोसावनाय आरो UPPLनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया BJPनि आफादगिरि दिलीप साइकियानो लाइजाम लिरनायनि सायाव हाग्रामाया बुङोदि राजु कुमार नार्जारिखौ सिनाय मोना। राजु नार्जारिया निजायै लाइजाम हरनो हागौ, लाभ लेटारबो हरनो हागौ। प्रमद बर'आ एनडिएआव गैला होनना लाइजाम हरोब्लासो गनायना लागोन। भारत बिसायख'थि आय'गआ हादोरसायाव बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय फोसावनायनि उनाव बाक्सा जिल्ला खुंथाया बिसायख'थिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय थियारि जाबाय। दिनै जिल्ला बेंगिरि मावख'नि कनफारेन्स रुमाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों जिल्ला बेंगिरि धीराज साउदआ बुङोदि जिल्लानि 41 नं मानास बिधानसभा बियाब आरो 42 नं बाक्सा बिधानसभा बियाबाव गोजोन आरो मोजां भट सोनायखौ खुंफुंनो थाखाय जिल्ला खुंथाया आबुङै साखाफारा जानानै दं। जिल्ला बेंगिरिया फोरमायनाय बादिब्ला जिल्लानि मोन्नैबो बिधानसभा बियाबफोराव गासै मोन 502 भट सोग्रा मिरुफोर दं आरो गासै 4,02,328 भट सोगिरिफोर दं। बिसायख'थिखौ मोजाङै आरो गोजोनै खुंफुंनो थाखाय जिल्ला खुंथाया सिगांनिफ्रायनो 2,000निबो बांसिन मावफारियाफोरखौ फोरोंथाय होनायनि राहा खालामखाबाय। जिल्ला बेंगिरिया मोन्नैबो बियाबाव गोजोन आरो गेबेङै भट सोनायखौ खुंफुंनो थाखाय रैखाथि बिथिङावबो गोसो होनायजों लोगोसे सेन्सिटिभ आरो जोबोद सेन्सिटिभ भट सोग्रा मिरुफोरखौ सिनायथिनाय जादों। बिथाङा बुङोदि मोन्नै बियाबफोराव बिसायख'थि खुंनो थाखाय सेक्टर आरो जेनेरेल अफिसार थिसननानै भट मिरुफोरखौ नोजोर होनाय जादों। जिल्ला बेंगिरि बिथाङा बिसायख'थिनि बिथिङाव बिसायख'थि आय'ग थि खालामना होनाय बिथोनफोरखौ मख'नानै गासैबो नेमखान्थिफोरखौ मावफुंनो नाजानाय जागोन होननानै मिथिनो होयो। लुरिनज्योति गगৈ दैदेननाय असम जातीय परिषद सुंद'यै AJPआ दिनै जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय गिबि खोलोबआव सा-8 बिजाथिनि फारिलाइ फोसावदों। फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसजों जुथायै बिसायख'थि गेलेगोन AJPआ। गुवाहाटी नोगोरमानि कानापारानि ग्रीनउड रिजर्टआव दिनै AJPनि आफादगिरि लुरिनज्योति गगैआ खौरांगिरि मेल खुंनानै गिबि खोलोबनि बिजाथिनि फारिलाइ फोसावदों। AJPआ दिनै गिबि खोलोबआव मोन 8 बियाबनि थाखाय बिजाथिनि फारिलाइ फोसावदों। बै मोन 8 बियाबफोरा जादों बिन्नाकान्दी, बरमपुर, मरिगाव, खवां, डिब्रुगड़, सरपटार, पलासबारि आरो बजालि। AJPनि बिजाथिफोरा फारियै खवां बियाबाव दोलोनि आफादगिरि लुरिनज्योति गगै। लुरिनज्योति गगैआ खवां बियाबनिफ्राय बिसायख'थियाव बादायगोन। बरमपुर बियाबाव राजेन गहाय, मरिगाव बियाबाव बानी दास, सरपटार बियाबाव जीवन चुटिया, बिनाकान्दी बियाबाव रेजाउल करिम चौधुरी, डिब्रुगड़ बियाबाव मैनाक पात्र, पलासबारि बियाबाव पंकज लसन ग'स्वामी आरो बजालि बियाबाव दिलीप बरुवानि AJPआ बिजाथि महरै फोसावदों। बबेखानि सरिया आरो गुवाहाटी बियाबनि थाखायबो AJPआ दिनै बिजाथि फोसावनायनि बाथ्रामोन। नाथाय बे मोननै बियाबनि बिजाथिखौ दिनै फोसावाखै लुरिनज्योति गगैआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।